खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि सिनिलाव बराय हरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ उदखारि होननानै बुंग्रा रनजित डेका मुंनि सासे सुबुंनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर थिसनबाय अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियनआ थांनाय मैया बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ सासे उदखारिजों रुजुग्रा बजालि हायार सेकेन्डारि स्कुलनि फोरोंगिरि रनजित डेकानि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर थिसनबाय। दायनिगिरि रनजित डेकाखौ थाबै हमना साजा होनांगौनि आसाम सोरखार लोगोसे आसामनि DIG बिथांमोननिसिम खावलायहरदों अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियनआ जुदि दायनिगिरिखौ आसाम सोरखार लोगोसे आसामनि DIG बिथांमोना हमना साजा होनो हाया अब्ला बिथांमोनखौ आन्टि बड' एबा आन्टि ट्राइबेल होनना साननाय जागोन होनना फोरमायथिदों अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियनआ। बाक्सा जिल्ला बरमा पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय भगपुर गामिनि स'बेन स्वर्गयारी आरो रेबती स्वर्गयारीनि 33 बोसोर बैसोनि फिसाज्ला बुद्ध स्वर्गयारीया 28 एप्रिल खालारखालि रङियानिफ्राय चेन्नाइसिम थांनाय समावनो आन्दायनानै गोमानानै दङ होनना खौरां मोननाय जादों। बेनिखायनो सोरबाफोर सुबुङा बुद्ध स्वर्गयारीखौ बोरैबा नुसनबायोब्ला हमनानै दोननानै जानबुं अनजिमा 6002940343 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खोन्थाहरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। चिरां जिल्ला बाथाबारि गामियाव हुबिला नार्जारिखौ थांनाय सानाव खास्रि बिस्रियै बुथारग्रा मुखा बसुमतारिखौ आयेन बायदियै फासि होनांगौनि दाबिजों थाइखाजारा राइन' स्पर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव रानिपुर ओनसोलनि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा गोख्रोङै खुद्रिसारदों। जोंनो न्याय नांगौ, दायनिगिरिखौ साजा होनांगौ, मुखा बसुमतारिखौ फासि होनांगौ बायदि बायदि रावजों होस्रिखावनाय न्याय मोननांगौनि राइजोफोरा दाबि खालामदों। पन्चायत बिसायख'थिनि सेथि फेज भट होनाया थांनाय मैया जानानै थांबाय। मख'नो गोनांदि BKWSCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारियाबो गावनि बेसेनगोसा भटखौ होबाय। पन्चायत बिसायख'थिया मोननै खोन्दोआव जागोन। भट होनाया बिनिनो गिबि खोन्दोनि बिसायख'थि भट होनाया तिनसुकिया, डिब्रुगड़, चराइदेउ, शिबसागर, माजुलि, जरहाट, गलाघाट, धेमाजि, लखिमपुर, सनितपुर, बिश्वनाथ, काछार, हाइलाकान्दियाव जानानै थांबाय आरो नैथि खोन्दोनि बिसायख'थिया 7 मेआव जागोन। पन्चायत बिसायख'थिनि भट साननाया 10 मेआव जागोन होनना खौरां मोननाय जादों। आसाम फिजिकेल एकाडेमिनि फिन खनसे जाफुंसारनाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि आमलाइगुरि गामिनि आसाम फिजिकेल एकाडेमियाव सोलोंथाइ लानाय गासै सा 8 लाइमोनफोरा थांनाय सानाव फोसावजानाय आसाम पुलिसनि लिरनाय आनजादनि फिथाइ फोसावनायाव उथ्रिसारनो हाबाय आरो CISFआवबो सासे लाइमोना उथ्रिनो हादों होनना मिथिनो मोन्दों। बे उथ्रिनो हानाय लाइमोनफोरखौ थांनाय मैया आसाम फिजिकेल एकाडेमिया बरायनानै लादों। लोगोसे जाय लाइमोनफोरा डिफेन्सआव साख्रि मावनो गोसो बेबायदि लाइमोनफोरखौ आसाम फिजिकेल एकाडेमियाव फैनानै सोलोंथाइ लाफैनो थाखाय खावलायहरदों आसाम फिजिकेल एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोना बे एकाडेमिनि सोमोन्दै माखासे बाथ्रा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मानस माहारियारि हाग्रामानि सिङाव माथाम मैदेरा मैहुरनि आखायाव गोग्लैदों। खौरां मोननाय बायदिब्ला चिरां जिल्लानि पानबारि रेन्जनि बेंखनाव थानाय बनसुम साहेब गाथोनाव मासे आरो फालानसि बिटनि साखाथि सिखारिझाराव मानै मैदेरनि हाथाइ दानस'ना लांदों मैहुर खालामग्राफोरा। 2025 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बान्था गथायनायजों बरायनानै लानाय हाबाफारि लादों खुंग्रि बड'लेण्ड एकाडेमि फरायसालिया। चिरां जिल्ला खुंग्रि ओनसोलनि खुंग्रि बड'लेण्ड एकाडेमि फरायसालिया 2025 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ 6थि बरायनाय आरो बान्था गथायनाय फोरबो हाबाफारिजों लोगोसे 1थि दिथागिरि मेल खुंफुंदों। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन बाक्सा जिल्लानि मानस सेरफां एकाडेमिनि
गोरायुं फैलाजे बरगयारि बिथाङा लोगोसे बड'लेण्ड एकाडेमिनि मासिगिरि बिरदाव मोसाहारिजों लोगोसे ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनाङै जाफुंसारहोयो। क'क्राझार जिल्लानि 8 नं दतमा बियाबनि सिङाव थानाय दाब दाब गामिफोराव जाफुंसार फालांगिरि मनरन्जन ब्रह्मआ गावनि रां खरसा खालामनानै जाम्फै दंग'खौ जावनानै होदों। बेलगुरि, फदमबिल, गुवारबारि आरो उत्तर गुवाबारि गामिनि थागिबि रायजो राजाफोरा गोबाव समनिफ्रायनो आबाद मावनायाव मोजां जाम्फै एबा दंग' गैयैनि जाउनाव गोबां जेंनायाव गोग्लैनानै दङमोन। जाफुंसार फालांगिरि मनरन्जन ब्रह्मआ गावनि रां खरसा खालामनानै आबाद मावनानै जिउ खुंनायाव मोजां खाबु खालामनानै होनो जाम्फै एबा दंग' जावनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि दख'रा एबसुनि बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै रंजालि बैसागु खुंफुंदों। खाग्राबारि जनता हाइस्कुलनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंनाय बैसागु गेवलां मोसानाय बादायनाय थिलिखौ बेखेवना होदों फावखुंग्रि हेलेना दैमारि बिथाङा। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों। आसामनि एक्टर नयन निर्बान बरुवाया गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ बिरहोदों। खैराबारि बिअ मावख'गिरि धुमुदिर बर' भेरगाव जिल्ला बाथौ गौथुमनि आफादगिरि सुरेन दैमारि बिथांमोना। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।